हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। दिनै महालया फोरबो, बे महालया फोरबोनिनो गामियाव आं जैग' होनो थांनो नागिरदों। बारा गोजान नङा मन्दिरा, खाथियावनो, न'नि एसे आवगायलांबानो मोनो। दा नै आं रेडि जाबाय, ड्रेस गाननानै मन्दिराव थांनाय नालाय, मन्दिराव थाङोब्ला एसे डिसिप्लिनाव थांबा मोजां जायो, गोसोफ्राबो मोजां मोनो। बेखायनो आङो गुफुर ड्रेस गानबाय, आर'नाइ लाबाय। दा आवगायलांनोसै, टाइमा जाबाय नालाय, मानसिफोरा फैहांबाय। दा बेखायनो न'निफ्राय ओंखारलांनो नागिरबाय। बारा गोजान नङा, एसे थाबायलांबानो मोनो मन्दिरा। नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ। आं जेसेबां हायो एसेबां देखायनो नाजागोन। आंना हिन्जावाबो थांसिगोन, फिसाजोआबो। नै फिसाजोना एखे जेबो ड्रेसानो जानला मोनलासो जाबाय माथो बेना। नै दायो जोङो ओंखारलांबाय। नै मोनफैबायानो, गेट सफैबाय। मानसिफ्रा दाबो जमा जाफैथ'वाखै। दिनै बाजार दिन नालाय, बुधबार बाजार। बाजाराव थांनायाव थाब थाब सफैलायनो हायासै। एसे साजायब्रबदों मन्दिरखौबो। एसे साजायदों, जगार जाथ'वाखै, मानसिफ्राबो फैथ'खायाखै नालाय। बेनिफ्राय बाजार दङ खाथियाव, गेरुवा बाजार। बे बाजारफ्राव थांनानै मानसिफ्रा सफैजोबनो हायाखै। पुर'हितआ प्रसाद हागासिनो दङ। बनखौ जाबखाबाय पुर'हितआ। मानसिया सफैजोबलायबानो होसिगोन आरो। बन जाबगासिनो दं नै पुर'हितआ। गामिया फिसा नालाय एसेबां मानसि गैया।